Tinara tan libaga family. Sing Thaiman ni kaya orang tini cini kuai division ni, hoite anti drugs sebagai para student orang orang sebagai nalar mani. Sing orang student orang baik anti drugs tu kaikan orang awal kalau sing Thaimu karo kolom classroom bago hand kiri tin kepala. Jara student orang school pernah sebagai bang kolom tim bang setime tang kabar para school baru concentrate kena orang bagai sini kan masalah malai orang orang resep tu dia kena masalah kena bagai sini kaikan. Ini orang cini 다 오늘 처음으로 뭐라고 감염 사진 보고 안다라 supply 보고 사이콘 하우스 감에 나이 또 디자인 만니 খাইনে বাগে और एसएमसी कमिटी रो बसुं बरका मालायने जोंनि एसडीएम डीएम वीडियो एमएलए जा नांगले सुदाबो मालायै बंग स्कुलनि जे प्रब्लेम दंमोन जेसु दबे सल्व खायमोननि बागे जों चेष्टा खायने कारण जों हातो टीआईएस एबं जे स्टुडेन्टनि मेटर नायो हमसिनि रेसपन्सिबिलिटी जों जत स्टुडेन्ट नंगो सेफ्टी जत कामरे क्लास खायमान दं बर स्कुल जत किछु कामरे फेसिलिटीज मान दं जेरै जत स्कुलन रिजारि दङ आमन बागे जोंनि अजागा फै मनो हाय मालाय जत बायनो जों मालाय थांगा अजागा सामसिं बर मैदान खय जोंनि चिनि खय डिभिजननि टीआईएसएफ दंनाय र अजागा स्कुल ताउबर कङ स्कुल थाङै एन्टी ड्राग्स नि बागै जेटा चिनि ताबुक तिब्रासा बसं रक बा चिनि त्रिपुरा हास्तो जेटा चलि दंमोननि आमनो मोथांनानि बागै चिनि जत सिखला आमचारनो जे जेरावनो स्कुल परि दंनाय ताबुक बंनि सोलोंनानि जरा आ सोलोंनानि जरा बर ताबुक लामा काहाम दङ हामिया दङ ब लामाव थांनाय आमनो जोंखि जादे गाइड खायमानो डाइरेक्शन दबंनो काहाम रिमानो हिनै जोंतिनि कायसा एन्टी ड्राग नि बागै संगजांमोनि आमन बागै जों अर तिनि फाय जत स्टुडेन्ट जे मालाय बागै कक सालायमोन आमो तो चिनि अर खय डिभिजन नि कन्वेन्ट दङ ब सायमाननाय जों बें खायगा जों जागा तिनि फार्स्ट हायगा बंनो जों जत जागा थांमान बागै जरा दिमाया तो आंनि बर खाय दङ तिनि जरा दङ बागै आं जागा फाय बरबाय मानजाखा तारपर जों एन्टी ड्राग्स नि लगिनो चिनि अ जागाव जों नुखा स्कुल प्रपार ताकफानो कामफाय क्लासरूम करिखो जेटा जत स्कुल दंना नांमानि फैन करै तीन अनेकटा कपला चिनि बुरै बररंनि सतिमा नगरक अमो अनेक साया अमरंनि बागै बसं आं जेफोर स्कुल विजिट खायगा क्लासरूम विजिट खायगा बसं नुजाखा आमन बागै बसं हेडमास्टर सारबाय कक सावयाखै स्कुलनि बागै बसं फानटं बाहायगाव सामबरनो पायरि मानाय आमरंनि बागै जों चाइतगै तिनि अजागा नायलाय कक सालायगा लगित कबम टीएसएम नि खय टाउन कमिटि दङ आं गांगाय टीएसएम नि स्टेट कोऑर्डिनेटर साजरा दङ